उफ बोथोराबो मारै जालायखोलै अखा जालायगोन नामाथाय दिनैबो खोथिया फोनाया जोबथारसिगौमोन आंहा दाखालिबो जेने थेने अखा हानायाव अखाजों अखा आलिखौ खोनो हादोंमोन दिनैबा मा जाबावनांगौ जाखो सान्दुंआबो गोसाथार दिनै बोराया खोथिया फोखांबायदां दै गांनायासो हाथारला बे रागासो जोंसिगोन बे दा आंखौ माबोरै थांसां फिसाला थाबाबो फिसालाया दुब्लियावनो गाखोथारा नालाय उन्दै गथ'फोरखौ लाफानानै हाग्रायाव जिब जुनार नागिरनायल'सै बे बुरैयाबो दासिमबो फैया ओंखाम उखैनाया जाथारलाङा मेंबायलै दसे जिरायथ'नोसै आं माला मोनफैबावोब्रा दै गांनायासो हाथारला दाबो सौफैया मासदिनि खि जानाय फैया मा जाबावनांगौ जाखो ओंखामबो सौफैया दैबो सौफैया बोरै जाखो बियो मा खालामदों बे न'आव माला मोनफैबावनांगौ जाखो माथो मोनफैबायानो मानो एसां गोबाव जायामोन बुरि ओंखाम उखैनाया हाथारला आंहा अमायानो मासे गनासो दंमोन अमा खानायावनो गोबाव जाबाय आं मानो एफा गोबाव खालामनांगौ जाखो दै गांनायावलाय थाब लाबोबानो जायो हाबाब बोराय खोथियाखौ माथो दाबो फोखाङाखै माबार फैदो न'आव थाब फैदो सान्दुंआबो गोसाथार र'लै फोजोबनोसै आं एसेल' खासैसो बारा गैला नों थांग्रोनानैल' ओंखाम ओंख्रिखौ संना दोनहैदो बुरि ओंखाम दे उखैनाया हाथारला आं थांग्रोसै आं दा थाब फैबानो जाबाय होद माबारसोना थांसैलां ओंखाम उखैनाया बिबौआनो दावलाजोबथारबाय बुरियाबो मोसौखौ दोस्लायना दोनना दोनाखै बेबा सान्दुं गोसाथार माथो मोसौआलाय नायदावलागासिनोसो दं गांसोखौनो मोनजाखाथाराखै बे दैखौथ' दौफैखायाखै बियो कुत्ताया र' दोस्लायना थांखानोसै आं थिफु मोनलायबाय बे मोसौआसो आहा माबो गोराथार आथिं सालायामोन आंहा नै उथि थांखो ओरै फै बुरियाबा बबेयावबा नासो गुरनो थांबायदां ओंखाम संनो थिननायाबा संनानै दोननानै जाखो अखा गैयैखायनो बिलाइफ्राबो खिलिथारासै माथो मारै जाबावगोन भिटामिनखौनो सारना होनोसै आङो बिलाइफ्रा मोजाङै रोदोमनायनि बुरियाबो न'आव मा खालामदोंथाय हाग्राफोरखौ एसे फुना फैबानो जायो दा गुसुसो जालायलांसिगोन बुरै थांगासिनो जोबखाथारसिगौमोन मा लाबोखो बुरै साहा गिलाससो लाबोबाय आं बोराय साया लोंदो हाब बुरै साया गोथावथार जादों माथो जाग्राफोर थानायब्ला मोजांसिन जाबावगौमोन खामानि मावनानैनो हास्लाबासै आं नङाबा जाग्राखौबो बानायनो हागौमोन दे जासिगोन बुरै आं मुलिखौ फोजोबलांसै बुरै नों ओंखामखौ खुरना दोनहैग्रोदो जागोन दे बोराय ओंखामखौ खुरना दोननोसै आं दा थाब जाफैदोल' दे बुरै आंबो फोजोबना थांगासिनो खामानिफोराबो एरजाथारला माथो बिजामादैफ्राबो एसेबो मावना फैथारा गिलिरथार माथो र' फोजोबना थांथारसै आङो दा बुरैयाबो नेबाय थायो मानि गोदाव सोराव बाथ्रा जालायखो बिले उन्दै बैसोआव हाबा जागोन बेयाव बिसोरनि बुंनाय बाथ्राखौथ' लाखाला थारलाबो आं बे पापसुवानाव बांगालनो खालामासिनो नामा बिले
खोन्थानाय नंला आमायखौनो खोन्थानांसिगोन I need a gun. खोन्थानोसै Okay. ओइ आमायसो ओइ आनैसो न' दंना गैयाब्रा मा खौरांमोन मामाय आनैयालाय न'आव दंना गैया जाखो दङ न'आवनो ओंखाम संगासिनो नै बिमा ओजों फैलाय मामायसो माबा बाथ्रा रायलायनोनो र' थांगौ मा खौरांमोन आनैसो माथो नोंसा देलाय मोगैदा सोरबा बांगालजोंसो खारफालांबाय बेखौनो खोन्थानो फैदोंमोन आङो आनैया जेबो मिथियाखै होनबा बांगाल हौवाजों खारलांबाय नै बिमा मा जाखो सिखार नै बिमा सिखार बिमा एसे धोर्ज हम रायजोफोर खाथियाव दं नामा नै आंना बुरिया माबा जाबाय थौदो बिमा न' सिङाव थौदो जिनिबा थांगोन ना थाङा जाखो हिनजावाबा आयै बोराय आंखौ मानो गारनानै थांखो आंखौ इसेबां अनोमोन आयै आंखौ मानो गारनानै थांखो बोराय आयै बोराय आं जोंनि महर मोखांखौ नायनानै थाबोनांगौ जाखो बोराय आंखौ मानो इदि आसुखान्दा खालामना थांनांगौ जाखो मोसौआबो आंना मासे गोमानासो दं ए मा जाखो इसोरालाय हे सोर आं मिन्थिथाराखैमोन मारै बिदि जानो मोनखो फिसाजोनि थाखायनो जाजोब्बाय बेफोर गासिबो मा जाबावनांगौ दालाय गामनांला मादै गामनांला हामबायसै हाब मा जाखोलै आं मिन्थिथाराखैनोमोन आं आंनि हिनजावखौसो लांनो फैदोंमोन मा सुनि जालांखो दिनैलाय सोरजों थाबोनांगौ जाखो आं बोराय सान्दुंआबो माथो दिनै गोसा दुंथारदों हेलौ सोरमोन हेलौ मा सोंनायनि आंसो नोंदा जनि ए आदा जनि मा खौरांमोन नोंसा नोमफाया थैबायना मा आफाया थैबाय आंनो माथो जेबो खौरांखौनो हराखै नों बांगाल हौवाजों थांबाय नालाय गामिनि मानसिफोरखौ लाजिनांनानै फासिनांना थैबाय दहाय फुङाव दे होमबा नानि मोजाङै थादो नोंखौ खबर मोनदों साननानैसो सोंहरदोंमोन आं आयै आंनि गोरोन्थियावनो बिदि जाजोब्बाय सरकारि ड्रप सरकारि ओइ दखानि दंना गैयाब्रा ओइ दखानदारि दंना गैया जाखोब्रा मा दखानदारि जालाबायखोब्रा दारियानो गैया माबाफोर नांगौमोन बाबु सिनि नांगौ जादोंमोनलै सिनि गैला साहा फुदुंनो न' सिनिया न'राङा लादो नांगौमोन नामा नांथ'ला जेबो थाथ'दो होनबा दखानि दे थांनो थाब मास्क गाना मा गाना फैलाबायो मा नांगौमोन फान्थाव आलु नांगौ जादोंमोनलै आंनो आलासि फैदों आलुआनो गैयालै फान्थाव बाय दालि हरबा जाया होमबा लकडाउननि थाखायनो लायनो मोनासै आलुखौ जागोन दे दालिखौनो हरदो होमबा नों हले थगायलै मानसिया आवगोलनि बाखियाबो दं फैसाया दंखायोब्रा आंनाव बिथार जानलाय मा टेनसन लादों नोंलाय बर'नि फिफाखौनो लाना फैखादों आङो न' लादो राङा हरखा ए बिगुरा मा खालामदों फाग्ला बेलाय माथो बर' हारिनि बिफा भुपेन्द्रनाथ ब्रह्मसो फाग्ला बे फटकजों दालि मोनगोन नामा सोरनि दखानाव बायफेरगोन नोङो फटकजों दालि मोननाय
Foto'सो नायनो मोनगोन नामा नोङो? फैसा लाना फैगोन गोख्रै। न' लांफैनो फैसाया ना आंनि नोंनि फट'खौ? नायगोनलै नोंखौ सोरबानि लोगोफोर लानानै नोंखौ दुगु नोंनाय। बहानिफ्राय फैब्रा मानसिफोरालाय? आंहासो खर' गरम जालायलांबाय। है बेफोरखौ टेनसन लाबाय थानाङा थाबसो गेलेनोसै। दाख्लै जालांनाय खोथाखौसो सानदोंमोनलां बाहागिफोर। हामाखौलै बाहागि माबाया मोनसे खोथाखौ बुंदों। बैयो आदा दाख्लै फासि नांनो थैनाया नुना खानानो बिदिसो जादों होनबा बाथ्राया। खामानि मावनोबो रावबो गैला बेस्रा दा। ओइ माबासो गुन्दाबो मावरलायलायदों नोंसोरलाय बेयाव। दाख्लै आदा थैनायखौ जादों होननानै बुङो। गासिबो बे फिसानि थाखायनो जाजोब्बायलै। हौवा थाखानोबो बांगाल हौवाजों खारफानांबाय नालाय। बिफायासो लाजिनानै फासि नांनानै थैबाय। गोदो सिख्ला समाव आंसो गोसोथोनब्रा बेखौ आं मोनाखै मोजाङानो जादों। उनावबाबो बांगाल हौवाजों खारफालांखागौमोन बियो। आबौ मानायजों नै फिसौ दख' फकस नायबाय आबौ माबि फिथाइखौमोन आं। ए फिसौ नायमारगोन र' बिदिब्ला देखायनो आं आसियाबो बहाबा नांलाबाय थायोलै बोरो बिहामजोआलाय मानो फैयासै? मोनबोआसै आयै। दाख्लैबो फैयासै दिनैबो फैयासै बुरि देहा जाथारबाय आंहा खामानि मावनो हाला। माबालै आयै नोंहामजोआ बांगाल हौवाजों खारफालांबायनो। बेखायनो आफाया फासि नांनानै थैबाय। बियावसो फासि नांना थैनायखौसो ग्रोब लोगो मोनहैदों आं आयै। मा? फासि नांनानै थैबाय माथो जोंलाय खबरखौनो मोनासै। बिहावसोखौ सावना फैबाय आं आयै। नोंसिनोबो खबर हरनाय जायासै आयै नोंसोरखौ दुखु मोनजानो गिनानै आङो। बाबा गस्ला गोदानखौ लाबोबाय। गथ'खौ लाबोबाय बाबा। मोनबोआसै बाबा सना दखानानो बन्द' गोजासोमोन। बाबा मामायालाय मानो फैयासै? बे मामाखौ नांलालै बाबा जोंना मामा गोदान लायसै। थ'दो बाबा न' सिङाव टिभि नायनोसै। बे फिसौ सासे मा जाबावनांगौ बिमा बिमा गैयाबालाय माथो जानो बिबै दं बिब' दं बिफा दं जोंलाय माथो जाखो? थेवबो बिबौनि अननाया बिमा जायाना ओंखायनो जोङो लाखिथारनांगोन बिहामजोखौ। दे बुरि सिथ्लाखौल' सिबना दोनजोबदो नोङो आं बाजाराव थांनानै अमा बेदर लाना फैनोसै। दा बाजाराव थांनाया लोंनानै फैदोलाय नोंहा दिनैबा हले ओंखाम गोजा संनानै दोनगोन आङो मैगंबो गैखाया।